If you with it, cause I'm with it, babe. I haven't heard from you. Nih, beda Wak, sungdeng sing nak. Masih bikin daun-daun lama. Masih bikin daun ranggo. Pokoknya nih, potna. इश्क तेरा इश्क मैनू सौण ना देवे इश्क तेरा मा हादों आलु नै सनायस्रि दालि संनो नागिरदों नै बिनि मोखांखौ नुवाखै I have a dream मेन रानिनिया बरमानियाव लायबावनायसो बेखौ नै दिदिका और नै एक्ट्रिसा आरो मा हादों आलु दे समावनाय खनसे पस्टखौ मोजां नुदोंमोन नै गुडइन हाय मा खबर नै बिथोन फाय जोंना नै मा खबर ओरै नायदो आइ माइ नै जोंना एक्टर मुसलपुरनि आं जाग्रासो आदसा हिट जागोन ना दिनै बाहेरायाव लायदोब्रा बाहेरायाव लायजाया अखा हादों नै फाटा सिरा बिल्डिं जोंना A few moments later. माबायदि मोनखो रायजोफोर सखायाव फैनानै मोजां मोनदोंब्रा लोगोफोर रायजोफोर नङा मोजां मोनदों माबायदि मोजां मोनदों आंनि मोसानायखौ स्टुडिअ फैनानै गाहाम मोनदों